खुलुमबाय स्टुडिअ दं आं राकेश रामचियारि बे समाव नोंथांमोननो मोनसे बिग ब्रेकिं निउज नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लिया होनो नागिरदों नंगौ चिरां जिल्लायाव बे समाव गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे गोथां गुलि मोननो हादों आरो बेनि अनगायैबो गोबां बिबांनि खायसे मोब्लिबारि बिथिंजों बाहायग्रा आगजुफोरखौ बोखांनो हादों आसाम पुलिसा थारैनो बे समाव मोनसे गिदिर खौरां नोंथांमोननि गेजेराव बडलेण्ड बुब्लियाव होनो नागिरदों बे समाव चिरां जिल्लायाव बे समाव आसाम पुलिस बिफाना गोबां बिबांनि हाथियारजों लोगोसे गोथां गुलि आरो माखासे आगजुफोरखौ बोखांनो हादों जाय समाव आसाम नाङै आरो बिटिआर नाङैनो हाथियार मुक्त खालामनो थाखाय आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो आसाम पुलिसा बे समाव गोख्रों सिग्रोमनाय आरो नायबिजिरनाया सोलिबाय थादों आरो बे समावनो चिरां जिल्लायाव हाथियार बोखांनो हादों नंगौ मोनसे बिग ब्रेकिं निउज चिरां जिल्लायाव हाथियार बोखांनो मोनदों गंनै गिदिर हाथियार आरो बेनि अनगायैबो गोथां गुलि आरो लोगोसेनो गोबां वाकि टकि आरो पिस्तल गंसे बोखांनो हादों चिरां जिल्ला पुलिस बिफाना आरो बे बाथ्राखौ फोरमायथिदों आसामनि डिजिपि बिथां जिपि सिंहआ बिथाङा गावनि अफिसियेल फेसबुक पेजनि गेजेरजों बे बाथ्राखौ बुंथिदों जे थामहिनबा बिथाङा रोखा खालामदों जे बे समाव चिरां जिल्लानिफ्राय बे हाथियारजों लोगोसे गोथां गुलि आरो बेनि अनगायैबो माखासे आगजुफोरखौ बोखांनो हादों होननानै बिथाङा फोरमायथिदों नाथाय बिथाङा फोरमायाखै बे हाथियारा सोरनि आरो बे हाथियारखौ बबेहाय बोखांनो होनदों बबे जायगाथाराव थामहिनबा बबे लकेशनाव बे जायगाखौ बा बेखौ बोखांनो हादों दासिमबो रोखा जायाखै आरो बे हाथियारा सोरनि बे रोखा जायाखै नाथाय बिथाङा फोरमायथिदों बे समाव चिरां जिल्लानिफ्रायनो बे हाथियारखौ बोखांनो हादों मख'नांगोन बेखौबो जे बिटिआर ओनसोल बा थामहिनबा बिटिआर ओनसोलाव थांनाय समाव बिटिआर गोजोन गोरोबथा बे गोजोन गोरोबथाया जादोंमोन आरो बे गोजोन गोरोबथायावनो बर'नि माखासे मानि संगठनफोर बर'नि माखासे मानि बिग्रायारि हानजा बिथांमोना हाथियार दोनथ'बाय आरो गोजोन गोरोबथा जाखांनायनि उनावनो बिटिआर ओनसोलाव हाथियार गैला थामहिनबा बिटिआर ओनसोलाव बर'नि जे बिग्रायारि हानजाफोरा बे समाव गैला आरो बे समावनो सोमोनांथाव बाथ्रा दि चिरां जिल्लायाव हाथियार बोखांनो हानाया ओनसोल नाङैनो सोमोनांहोदों जे मा थासारि आरो बे हाथियारा सोरनि दासिमबो रोखा जायाखै नाथाय बे समाव आसामनि डिजिपि जिपि सिंहआ रोखा फोरमायथिदों बे हाथियारखौ चिरां जिल्लानिफ्राय बोखांनो हादों होननानै रोखा खालामनायखौ नुनो मोनदों आरो समजों लोगोसेनो बे समाव मोनथिनो मोनगोन बा रोखा खालामनाय जागोन आसामनि डिजिपि बिथां जिपि सिंहआ मानोना बे समाव दासिमबो रोखायै मोनथिथ'नाय जायाखै बे हाथियारजों लोगोसे माखासे आगजुफोरा मोनसे फोसावथाय नोंथांमोननि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां लानानै फैदों चिरां जिल्लानि सिङाव थानाय काजलगावनि सिफुं हटेलखौ गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै मोनसे सिफुं हटेल ब्रान्च खुलिनाया नोंथांमोननि थाखाय गोजोनथाव खौरां लानानै फैदों नोंथाङाबो जुदि गुवाहाटीयाव थायोब्ला एबा गुवाहाटी नोगोराव दावबायहैनाय समाव बर'नि दोरोङारि ओंख्रिखौ जानो लुबैयोब्ला गुवाहाटी नोगोरनि साखाथियाव थानाय सानसारियाव गोदानै बेखेवनाय सिफुं हटेलाव थांनानै जाहैनो हागोन बे सिफुं हटेलाव नोंथाङा बाङाय बेसेनावनो बर'नि गोबां गुबुन दोरोङारि जाग्रा ओंख्रिफोरखौ मोननो हागोन अनला दाउ सबाय दाउ अमाजों नारजि मैथा अमा ना बाथोन थारुन अमा आरो गोबां बायदि बर'नि ओंख्रिखौ बे बर'नि सिफुं हटेलाव मोननाय जायो सोरबाफोर जुदि बे सिफुं हटेलाव बर'नि संनाय खावनायखौ जानो थाखाय सिगांग्रो अर्डार हरनोब्ला नैबे 9864747796 9954772037 जामबुं नम्बराव कल खालामनानै बुकिं खालामहरनो हागोन